भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायना लाबावबाय। आं दिनै सिमन सापरि फैदों लोगोफोरनै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमन सापरि साइडखै लामाया ओरैबायदि मोजां जाबाय, माने गासिबो फर लाइन जाजोब्बाय। थांनाया थांनाय, फैनाया फैनाय आरोना। नैबेबायदि लोगोफोर माब्लाबा फैयोबा जाहाथे नोंथांमोना नुगोन। आरो ओरैबायदि मोजां, माने गाव लाइन नालाय ना, 90-100 बेबायदि सालायनो हायो आरोना मटर साइकेलखौ। जोंथ' गगामुगनिफ्राय थांनायाव सिमन सापरिसिम ओरैनोथ' 80 किल'मिटारसो एसे बारासो दं नामा, 1.5 घन्टाल' लादों। ओरैबायदि सालायदों माने आं माने निजे सालायनानै फंबायखौ भिडिअ खालामनो होबाय आरोना। मानो होनोब्ला दिनै जेबो कन्टेन्ट गैया, बिनि थाखायनो भिडिअ खालामलांनोसै होननानै एसे गिदिंना फैनायाव भिडिअ खालामबाय आरोना रायजो राजाफोर। नैबेबायदि ओरैबायदि समायना जायगायाबो, सान्दुं गोसाथार दै। जै जों सिमन सापरिनिफ्राय ओंखारबोदोंमोन ना, बे समाव माने खोमसिसोमोन। ओमफ्राय ससे फैनानै ओरैबायदि सान्दुं मोनबाय आरो गेजेरखिनियाव माने अखा दोमैलायबाय दै रायजो राजाफोरनै। बेखिनियाव आरो सान्दुं दुंलायबायना नै दसेनि उनाव बेबायदियाव दोमैलु जालायबाय आरोना। फैयै फैयै दानिया बगिबिल थांग्रा मोनफैबाय आरोना। नै बगिबिल थांग्राया नैबेबायदि आरोना। ओरैजाय नैबे सिदा थांनाया ओरैजाय सिदा फैबाथाय माबा मोनो दै, गगामुग मोनो। बेनिफ्राय नै ओरैजाय सिला फोथार जुनाय मोनो आरोना। बेनिफ्राय नैखै अट' लाखिना दोनदों ओरैजाय नै। ओमफ्राय नै बेखै थांबाथाय बगिबिल मोनो आरोना। नै बे लामाजोंनो रायजो राजाफ्रा मालाबा फैबाथाय नुखागोन। बेजों थांबा बगिबिलजों थांनानै ब्रह्मपुत्र दलंखौ मोनगोन। शिबसागर, जरहाट, गलाघाट बेबायदि मोनगोन आरोना रायजो राजाफोर। जाहाथे रायजो राजाफ्रा मालाबा फैबा एसे खेल खालामनानै नायबानो जाबाय। नै बे बलेर' थांनायजोंनो आरोना। नैबे मटर साइकेलफ्रा ओंखारबोदोंना, बेजों थांबानो डिब्रुगड़ मोनहैगोन, तिनसुकिया डिब्रुगड़। बेनिफ्राय बगिबिल दालांखौ मोनगोन आरोना रायजो राजाफोर। लोगोफोर दा समा बेलासि जाबाय। सिमन सापरि थांनानै न'आव थांबाय। न'आव थांनानै ड्रेस सोलायनानै दखान दसे खुलिनो होननानै दखानाव फैबाय आरोना लोगोफोर। जाहाथे लोगोफ्रा दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।